खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ सा सानजा भारतआव फालांगि जौगाथाय आरो रांखान्थियारि जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होबोनाय थुलुंगागिरि, प्रफेशनेल आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ मान होनो थाखाय खुंनाय राइजिं नर्थ इस्ट बिजनेस एक्सेलेन्स एवार्ड 2026 हाबाफारिखौ बावैसो सान सिगां खुंफुंनाय जादोंमोन। गुवाहाटीनि रेडिसन ब्लू हटेलाव खुंफुंजानाय बे हाबाफारिया सा सानजा ओनसोलाव थुलुंगागिरि, गोदान दिहुनथाय आरो दैदेननायखौ बिथा खालामनानै फालिनाय जायो होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे हाबाफारियाव फावखुंग्रि बरसारानि बिसया देंखोगिरि दिप्लिना देखा बिथांजोमोना गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपुर, मिजोराम, नागालेण्ड आरो सिक्किमनि जाफुंसार फालांगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों आरो बिथांमोनखौ बरायदों। बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिनानै अयाज महम्मद बिथाङा बुङोदि सा सानजा हादोरा एन्टारप्रेनारशिप आरो रोंगौथिनि मोनसे गोख्रों मिरु महरै जौगाबोदों। बे हाबाफारिनि गुदि थांखिया जादों मोनसे गिदिर प्लेटफर्माव मोननांगौ सिनायथि, फोथायजाथाव आरो नुथाय। बे हाबाफारियाव गासै सा 50 थुलुंगागिरि, रोंगौथि गोनां आरो सुबुंफोरखौ गुबुन गुबुन थाखोआव मान बावनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। थारैनो फैबाय थानाय समाव भारत हादोरावबो वाट्सएपआ बन्द जागोन नामा? सोरखारा बे बेलायाव गोख्रों बिथोन होदों। बे समावनो सोरखारा लासै लासै वाट्सएप आरो टेलिग्रामनि गुबुन गुबुन सिबिथाइफोरखौ बन्द खालामबाय, जायनि जाहोनाव लाख लाख सुबुंफोरनि जिउआव गोबां सोलायनाय फैदों। नाथाय वाट्सएपखौ बन्द खालामनायनि बिथोनखौ जोंनि हादोरनि सोरखारा होआखै, नाथाय रासिया आरो आमेरिकाया फोसावदों। थारैनो रासिया आरो आमेरिकानि कम्पानिफोरनि गेजेराव दुंहाव थासारिया थाद'नाय गैयै बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। वाट्सएप फारसेनिफ्राय बुङोदि रासियाया गावनि सिबिथायखौ आबुङै होबथागासिनो दं। माखासे वाट्सएप सिबिथाइफोरखौ रासियायाव सिगांनिफ्रायनो बन्द खालामनाय जादों आरो बावैसो सिगां जायगानि खौरांफोरा फोरमायदों दि बेयो दा आबुङै बन्द जाबाय। बेनि सिगां रासियानि कमिउनिकेशन वाचडग रसकमनादजरा अनलाइन डाइरेक्टरेटनिफ्राय वाट्सएपखौ बोखारनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। इउक्रेनजों दावहा जागायजेननायनिफ्रायनो रासियाया आमेरिकानि कम्पानिफोरनिफ्राय गोजान जानानै थाबोदों होनना रिपर्टआव फोरमायदों। थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? गोबां समफोरावनो दुखुनांथाव जाथायफोरा बिटिसिआव जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय माखासे दान सिगाङावबो बिटिसिआव बर'खौ इनायै बुथारनाय जाथाय, सावथाल आरो बर' दाङाबाजि जानाय, बिटिसि सेक्रेटारिखौ गाग्लोबनाय जाथायफोरा जादोंमोन। दायो फिन बाक्सा जिल्लायाव आयेन बेरेखा दंफां गारिनि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों। बाक्सा जिल्ला बागानपारा जपादंआव बुधबारनि हरनि 11 रिंगायाव आयेन बेरेखायै फालांगि खालामनो लाबोनाय गंसे दंफां गारि बलेर' पिकआप गारिया सौग्रावनानै सासे बर' सुबुंखौ जायगायावनो जिउ फोजोबो आरो 2 सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामो। जिउ गोमानाय सुबुंखौ जपादं हालामनि 3 नं मणिपुर गामिनि सन्तला ब्रह्म होनना मिथिनो मोन्दों। बे दुखुनांथाव जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलावनो दुखुनि थासारि लाबोदों। बे दुखुनांथाव जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सानि जपादंआव जोबोर गोख्रै सिखावै दंफां लाबोनाय गारिया थामहिनबा बलेर' पिकआप गारिया गंसे बाइकआव सौग्रावलायो आरो सन्तला ब्रह्मआ जायगायावनो जिउ गोमायो आरो गोब्राब जोखोम जानाय गुबुन 2खौ देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथि मोन्दों। AS28G2392 नम्बरनि बाइकआव AS01JC9367 नम्बरनि सिखावै दंफां लाबोनाय बलेर' पिकआप भेननि सौग्रावलायनायाव जायो बे जाब्रबथाया। जाब्रबथाय जानायनि उनाव सिखाव दंफां फालांगिजों लोगोसे गारिनि ड्राइभारा खारखोमालाङो होनना सुलुङाव फोरमायदों। जाब्रबथाय जानाय जाथायथिलियाव बाक्सा पुलिसनि हान्जाया नुजाथिनानै संदाननाय हाबाफारिखौ जागायो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। सा सानजा भारतनि गासै मोन 8 रायजोनि बिधान सभानि बुंथिगिरिफोरनि CPA जथुमाखौ खुंफुंनो थाखाय सावरायमेल लादों। मख'जाथावदि तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि सुक्लायाव सानसेनि हाबाफारि लानानै सा सानजा भारतनि मोन 8 रायजोफोरनि बिधान सभानि CPA मावफुं आफादनि जथाय जथुमाखौ सरासनस्रायै आसामाव खुंबोबाय थानाय बायदिनो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव मावफुं मेलाव खुंनो थि खालामनाय जादों।
सानसेनि हाबाफारि लानानै CPA मावफुं मेलखौ तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर सुक्लाय सेरफांनि जाब्रांपारा गामियाव एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा गामिनि न'आवनो CPA मावफुं मेला जानानै थाङो। गिबियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, नागालेण्ड आयेन आफादनि बुंथिगिरि श्री सारिंगायन लंकुमेर, मेघालय आयेन आफादनि बुंथिगिरि थमास ए सांमा, अरुणाचल प्रदेश आयेन आफादनि बुंथिगिरि तासाम पंटे, मणिपुर आयेन आफादनि बुंथिगिरि टकसं सयत ब्राता सिंह, सिक्किम आयेन आफादनि बुंथिगिरि मिंमा नबर सेप्रा, त्रिपुरा आयेन आफादनि बुंथिगिरि राम प्रसाद पाल, मिजोराम आयेन आफादनि बुंथिगिरि लाल बियाग जामा, लोगोसे नागालेण्ड आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि एड ताइह इहाद, मेघालय आयेन आफादनि बुंथिगिरि लिमिसन डी सांमा, अरुणाचल प्रदेश आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि कारदु नाइजर, सिक्किम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि राजकुमारा दापा, मिजोराम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि लालपाम किमाजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि सेक्रेटारि आरो गोबां मावफारियाफोरा बाहागो लादोंमोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दं। बेबादि समावनो नुनो मोननाय जादों दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि फारियाफोरा गाहाय आसामनि धुबुरी जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबफोराव गुबैयै धुबुरी, गौरीपुर, गलगगन्ज, बिरसिंजारुवा आरो बिलासिपारायाव दासान्दि गोबां बिसायख'थि फोसावदिंगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। 2026 एबा बोहैथि बोसोर 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि साना लासै लासै खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो हादोरसानि गं 126 बियाबफोरनि गेजेराव मोनसे धुबुरी जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जानायखौ नुनो मोन्दों। बिसायख'थि बियाबफोरखौ फिन सिमा दाखांनायनि उनाव गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिंगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। धुबुरी जिल्लानि तामारहाटनि मतेरजाराव दिनै फुंनि समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। धुबुरीनि कलगगन्जनिफ्राय क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुरनि फारसे फैबाय थानाय गोख्रै खारनाय दाम्पार गारिया उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे दावबायारि इ-रिक्साखौ गाज्रियै सौग्रावो। दाम्पारनि सौग्रावनायनि जाहोनाव अनिल मालाकार मुंनि सासे दावबायारिया जायगायावनो जिउ गोमायो। बे समावनो इ-रिक्सा सालायग्रा काइबार शेख, जायखौ बेक्कु होननाबो मिथिनाय जायो, बिथांखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय अनिल मालाकारनि न'आ कलगगन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय मतेरजारनि आमतलायाव। इ-रिक्सा सालायग्रा काइबार शेख उर्फे बेक्कुखौ जायगानि सुबुंफ्रा लोगो लोगो मतेरजार आइडियल हस्पिटालाव लानानै थाङो, नाथाय बिथांनि गोब्राब हालोदनि थाखाय बिथांखौ उनाव गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय आरोबाव धुबुरी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि लुफुंबाय थानाय 127B हादोरारि राजालामायाव दाम्पारजों गले गले जाब्रबथाय जाबोगासिनो दं होनना जायगानि सुबुंफोरा अजद दैखांदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।